खुलुमबाय बे समाव बोथोरनि मोनसे रादाब फोसावनो सिगांदों गमामायैनो गोजां बोथोरा सफैमारबाय नाथाय गोजां बोथोर जागायदोंब्लाबो बोथोरा एसे आलादा नंगौ गोजां बोथोर सफैदोंब्लाबो माब्लाबा गुदुं माब्लाबा थिं सान्दुं माब्लाबा अखा हानायनि महर लादों बोथोरा बेबायदि सोलिबाय थानायनि गेजेरावनो नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना हरखाबै गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोरा नंगौ भारतनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव हरखाबै लैथोनि बार गोबां बारहुंखा अखा आरो सारन्थाइ फैनो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना फैगौ 12 नबेम्बरसिमनि गेजेराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ तामिलनाडु पन्डिचेरीजों लोगोसे गुबुन रायजोफोरावबो गोबां बारहुंखा अखा आरो सारन्थाइ फैनो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना मख'नो गोनांदि भारतनि राजधानी दिल्लीआव गुबुंले बारहावानि थाखाय सुबुंफोरा हां लानायाव जेंना नुजाथिदों बोथोर बिगियान बिफाना फोरमायनाय बायदिब्ला बे समाव दिल्लीनि माखासे ओनसोलफोराव AQI 400 बारबाय आरो गुबुंले बारहावानि थाखाय सुबुंफोरा हां लानायाव गोबां जेंनाजों भुगिनांदों बेबायदिनो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोराव बोथोर सोलायनायजों लोगोसे हरखाबै लैथोनि बार गोबां बारहुंखा अखा आरो सारन्थाइ फैनो हागौ होननानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना बेनिखायनो बोथोरखौ लानानै नोंथांमोनाबो सांग्रां जानानै थानाया जोबोद गोनां